माइरं सुगोन मबाइल नायनो मैगं सुगोन कुनु न' सिंनिफ्राय बाहेरायाव ओंखारा मबाइल फाग्ला सोरांनायनिफ्राय मबाइल नायनानै हराबा मा समाव उन्दुयो बिनि खर'आ मोजां जागोन नामा जाया दा जायनि थाखाय फिसाइ गारनोबो बेहा बेखौ गारहोनांगौ लोगोफोर रसमाया हौवा थाखानायनिफ्राय माना गोदान हौवा नागिरखो लोगोफोर रसमाया लोगोफोर गोदान हौवा नागिरनानै सेंग्रा लाजादो लोगो बुजादो मुगै सुगै खामजादो लोगोफोर आरो मिथिङाव मा होनदो लोगोफोर मिथिङाव लोगोफोर मा होनो रसमाया मबाइल नायबाय मबाइलावनो थाबाय थायोनो मिथिङाव होनदो लोगोफोर मबाइलावनो थाबाय थायो बिदिनो खामानि मावनाय जानाय खिनाय लोगोफोर खालि मबाइल मा होनो लोगोफोर नोंथांमोनाबो मिथिगौ लोगोफोर रसमाया रिल बानायो रिल बानायजों लोगोसे नाथाय मादि खोथा दं बेयाव माबा मोनसे हामना दं ना लोगोफोर मानो होनबाथाय होननायावसो होनदो दानि जुगाव लोगोफोर सिख्लाफोराबो गोदान गोदान मा हौवा नागिरो लोगोफोर सासेसो अहानो नागिरा दा लोगोफोर नोंथांमोना रसमानि भिडिअ नायनानै गोसोआव मा बेरखांदो एबा बिदि मुगै सुगै खालामजानाय सेन्जा लाजानाय खानायाव हजानाय लोगोफोर मा बुंनो लुबैयो लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोथा हो लोगोफोर आरो नोंथांमोना आं सेलाव गोदानबाथाय आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर।